दिनै बड'लेण्ड हेपिनेस प्रग्राम बाइक रेलि जों लानो नागिरदों। दिनैनि दिना बे जोंनि मोनसे जारिमिनारि दिन। 2027 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जादोंमोन। बिटिआर एकर्ड जानायनिफ्राय दिनैसिम बे बिटिआर ओनसोलाव सान्थि जादों आरो बाय दांगा हांगा गैया। बिनिखायनो जों दिनै बे दिनखौ फालिदों। बेयाव जाहाथे आरो एनादार जोंनि गेजेराव माने गुलाय गुजाय दाजाथों आरो जोंनि गेजेराव सान्थि फैदों। गोदान बोसोरजों लोगोसे जोंनि गिबि मन्त्रि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो हम मिनिस्ट्रि अमित शाह बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांमोनखौ जोङो साबायखर बावो। थांनाय 2027आव जिहेतु बिटिआर एकर्ड जादों गोरोबथा, बे पिस एकर्ड बेनि गेजेरजों दिनै सारा नर्थ इस्टआवनो बुंनो थाङो सान्थि फैदों आरो जोंनि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गोबाव सम दांगा हांगा बा गोबोद गुलाय गुजाय जादोंमोन आरो बेफोर 2020 27 जानुवारि एकर्ड जानाय लोगो लोगो जोबस्रांदों आरो जों बयबो सान्थिखौ लुगैयो आरो जौगानायखौ लुगैयो आरो बाव जोंनि रायजो राजा साधारन रायजोफ्रा जाहाथे निरापत्ता मोनो बिनि थाखाय जोंनि बिटिआरनि सरकारा खामानि मावबाय थादों आरो बेखौनो नोजोर बोनानै जों दिनै सान्थिनि मोनसे बाइक रेलि जों सालायगोन। थुरसिबिलनिफ्राय जागायनानै कुसुगाव इउपिपिएल ब्लक अफिसाव जों फोजोबहैगोन। फ्राय 25 किल'मिटार जों बाइक रेलि खालामगोन। बेजोंनो जों मोनसे मेसेज होनो सानदों जे बिटिआरआव जे गोजोन खौसेथिया फैबाय, बाय अनलायलायनाय फैबाय आरो जोंनि गेजेराव बेफोर जाहाथे बायनानै थाङा, जों बेखौ जाहाथे बयबो हमथालायो आरो जोंनि गेजेराव सान्थि फैयो, बेखौनो जों मोनसे दिनै बाइक रेलि सालायगोन। बाय 500टा बाइक 1000 जननिबो गोबां 500निबो बारा जाबाय। जों मैयासिमाव 500 होदोंमोन, नाथायबा दिनैनि गेजेराव जे फैदों 500निबो बारा बाइक रेलि जागोन जों खालामनो नागिरदों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।